हरनि 10थाबाबो 11थाबाबो माबायदि आंखौ दरफांदिनानै उन्दुयो दरफांदिनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दरफांदिनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय नुबाय लोगोफोर कनजिता बाजिया दहाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन आं माने गोबां भिडिअ फेसबुक गोबां मानसिया शेयार खालामखाबाय कनजिता बाजिया जि गाबै गाबै न'निफ्राय सोजायाखैमोन माने हराव कनजिता बाजिखौ गावनि हासबेन्डआ न'आव सोआखैनो आरोना उन्दुनो होआखैनो दा मानि थाखाय गोबां मानसिया बुंदों नकथा बाथासो बेफोरो जास्ट रिलनि थाखाय भिउसनि थाखाय बेफोरबायदि बानायदों बेफोरबायदि गोबां कमेन्ट बुंदों कनजिता बर'नि रिल्सआव दा आं साननानै मोनाखै आंबो बुंथाराखै आरोना कनजिताया बेफोरबायदि नकथा बागथा रिल्स बानायदों कनजिताया रियेल जाथाय जादों बेफोरबायदि बुङाखै आं मोननैसो बाथ्राखौसो बुंनो होननानै भिडिअ बानायलायबाय जे गोबां मानसिया मोजां खामानियाव आगान होयोब्लाबो मेगन देरनाय होननायखौ आंथ' सानफ्रोमबो बुंखायो गाज्रि खामानि मावब्लाबो मेगन देरखायो दा कनजिता बाजिनि भिडिअआवबो सोरबा स्ट्राइक हरदोंनो आरोना दा बे मानसिखौथ' सोरबा नामखौबा मामोन बिथाङा बुंदों आरोना बाजिया दा बाजिया गाबै गाबै बुंदों स्ट्राइक हरदों माबादों थैनायनि बाथ्रा बुंलायदों आरोना बाजिया थैबासो गोजोनगोन नामा माबागोन नामा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा गोबां मानसिया बुंदों बे भिडिअ रिल्सआ मिसा बियो जेबो थैनायनि राहा गैया बियो जेबो बेफोरबायदि जाथाय जायाखै हौवाजोंबो बेफोरबायदि जाथाय जायाखै जास्ट फलोवार्स बारायनायनि थाखाय खालामदों होनना बुंदों आरोना मानसिफोरा दाथ' आं मानसिफोरनि बुंनायखौबो आं गाज्रि बुङाखै आरो बिसोरनि बाथ्राखौबो आं बारा फोथायाखै मानो होनब्ला कनजिताया सानसे समायाव रिल्स बानायदोंमोन नंगौ गोबां गाज्रिनिफ्राय बियो चेन्ज जाबाय मोजां जाबाय दा बुंनो थाङोब्लाथ' कनजिताया एक्ट्रेसआनो जाबाय आरोना दा एक्ट्रेसनि गेजेरावनो बिथांखौबो सोरबा नायनो हायो सोरबा नायनो हाया गोबां मानसिया दोङो 100नि भितराव 50% दा थिग बेफोरबायदिनो कनजिताया जास्ट मोनसे पस्ट होबावदों माने दुखुखौ सोर बुजिनो गथ'खौ बोरै फेदेरनो हागोन बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों न'खराव गासैबो प्रब्लेम थायो गथ' गथाय लानानै हौवा हिन्जावनि लोगोआव नांलाय खमलाया थाखायो दा बेखौनो गोबां मानसियाबो बुजिया जानला मोनला कमेन्टबो हरो जानला मोनला राहरो सोरबा मुगैयो दा बेफोर गाज्रि खोथा मोनसे रिल्सखौ नोंथांमोना नुखादों सर्ट हिसाबै होदोंमोन दा बेखौ फिन नायफिन सोरबाफोर जुदि नुवाखैब्ला बुजिनाय नङा नालाय भिडिअखौ जानला मोनला सानगोन दा बेनिखायनो नायफिन नोंथांमोना नायग्रोना ला खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आङो बयनावबो निमाहा बियो जाहाथे आङो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लाङो आङो दायो जोबोद दुखुआव दङ आरोना आङो बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थायानो गैया नामा आं हारसिङै आङो गसंनो थाखाय आंहा जेबो मोन्थायानो गैया नामा जे आंखौ मोनसे खामानिया साक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा साननानै बेफोरबायदि बरबाद खालामो आंहा बे संसाराव माने आं गथ' गथाय लानानै आंनि आथिङावनो गसंनानै आङो संसार जानो आंहा मोन्थायानो गैया नामा जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामनो आं बुंदों जा आंनि फेसआवहाय आंखौ कमेन्टआव स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों गथ' गथाय खांदों आङो मा थासारिजों दिनै बिसिम सफैदों जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो आंखौ आंनि बयबो आंखौ अननाय होनाय आंखौ बयबो सापर्ट होनाय दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो आं नोंनि मा खहा खालामदों आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कमेन्टआव स्ट्राइक हरनो दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बायदिसिना होनजानाय नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों दिनै नों आंखौ माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों दिनैहाय आं
बे अननायखौ नुनानै रायजो राजाफोरनि सापर्टखौ नुनानै नों आंखौ मानो दान्दिसेयावनो नों आंनिफ्राय मानो सेनानै लांजोबखो मानो नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामखो मा आं रावजोंबो अनजानो मोना नामा आं रावनिबो अननाय मोना नामा जेनेबा नोंनिबा आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दा बेखिनिसै लोगोफोर गाज्रि मोननांला कनजिता सिस्टार नोंनि क्लिप भिडिअखौ एसे लानानै होनाय जाबाय दे बुजिनाय नङा होननानै मानसिफोरा बुजिनाय नङा होननानै आं होनाय जाबाय गाज्रि मोननो नांला दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बुंहरदो आरे भाई सोरबाफोर गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैबायबा जोबोद मोजां बेखौ जोबोद बाख्नायनांगौ दा माने मानसिया बेफोरबायदि थामारो नामालै मोजां खामानि मावबाबो रायखोमा जानाय मुगैजानाय दा कनजितायालाय मा गाज्रि खामानि मावलायखो मा गाज्रि खामानि मावखो भिडिअ बानायना जानो होरा ससियेल मिडियायाव गासैबो खामायनांगौ नंगौ बेखौ रावनिबो बिमा बिफानिफ्राय फैसाखौ एरख'ना लाबोनाय नङा जाय हादों बिसो ससियेल मिडियानिफ्राय खामायदों आरो जादों कम्पानिनिफ्राय गुबुन कान्ट्रिनिफ्रायबो गासिबो बर'जों बर' बेफोरबायदि मेगन देरलायनाङा सोरबा कपिराइट हरनाय माबानाय गासिबो कामाय बुंखायो बिन्दास कामायबाय था आरो बिन्दास जाबाय था नाथाय लिमिट दोङो आरोना बे कामायनायनिबो लिमिट दोङो नों कामायनांगौ होननानै जानला मानला सोरबा दख'ना फैखांनाय सोरबा गामसा फैखांनाय बैफोरबायदिनि थाखायनो गोबां मानसिया साजा मोन्दों दा बेनिखायनो बुजिनानै ला कामायनायनिबो लिमिट दोङो गावनि कन्ट्रलनिबो लिमिट दोङो आरोना बैफोर जुदि नोंथाङा मोजाङै माबानो हायोब्ला ससियेल मिडियानिफ्राय गोबां रांबो आरजिनो हायो मानसिया दिनै साख्रि मावनाय मानसियाबो हायाखै ससियेल मिडियानिफ्राय आर्निं खालामनायफोरा बिल्डिं लुदों सोरबा हा बायदों गारि लादों दा बेखौनो आं बुङो बर' हारिफोराबो गुबुन हारिफोरबायदि बेफोरबायदि खामायनो नाजा गुबुन हारिफोरा सोरबा बेलेग कान्ट्रिनिफ्राय ओरैबायदि फैसा खामायगासिनो दा फेसबुक इउटुबफोराव मेगन देरलायनाय गैया बिसोरनिया सोरबा कपिराइट हरनाय स्ट्राइक हरनाय बिसोरनिया बेफोरबायदि मेगन देरलायनाय गैया बांसिन जोंनि बर' हारियाव खोनायो एसे क्लिप लाबानो स्ट्राइक हरनाय बेफोरथ' जायाखै बेफोरथ' मेगन देरलायनायसो जाबाय बिनि क्लिपखौ नों एसेनि थाखायनो नों लादों माबादों दा बिसोर मेगन देरलायनायसो जाहैबायना बाथ्राया बे फैसा खामायगासिनो दा बेखौ उमुक खालामनांगोन माबा खालामनांगोन बेफोरबायदि नङा बे खामायदों खामायबाय थानो हो नोंबो खामायनो नाजा बेनिफ्राय नों डाबल खामाय बुजिबायना डाबल खामाय गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैसाखौ जों बोना लाबो इन्डियायाव गासैबो खामायनानै गासैबो गावनि साननायफोरखौ जाफुंहोनो नाजा थिग बेफोरबायदिनो आरोना दे लोगोफोर आङो भिडिअ फोजोबनाय जाबाय हर जाबायबो नालाय नोंथांमोना बरिं मोनगोन दायो कनजिता बर'आथ' मा थगायदों मादों आं बेफोरखौ बुंनो गोसो गैला कमेन्टआव गोबां मानसियानो बुंदों माने रिल्स फलोवार्स बारायनो थाखाय थगायदों माबादों दा थगायदोंबा थगायदों बेफोरबायदि आरोना थगायनायाबो मालाबाबो साक्सेस जाया थगायदोंब्ला थगायनानै पाब्लिकफोरखौ थगायनानै सिखावा जाबाय थानो हाया बेफोरबायदि जायो आरोना सिखावा माबा मोनसे खावोब्ला 10टा मोखौ खावनायनि उनाव बे हमजागोन सानसे समाव ना बेफोरबायदि जायो दा आंथ' कनजिता बाजैखौ जेबो बुङा मेगन देरलायनाङा दे बेफोरबायदि स्ट्राइक हरनाय माबानाय मेगन देरलायनाङा खामायना जा गासिबो बर' फिसाफोर दे बाय बाय